दिनै IPR डिपार्टमेन्टनिफ्राय नेशनेल प्रेस डे जों लोब्बा लानानै जि मोनसे सावराय मेल खुंदों बेयो जोबोद मोजाङैनो जाफुंदों आरो बेवहाय सासे सिनियर मोस्ट खौरांगिरि जेरिर हुसेन बिथाङा फैनानै इन्टारेक्शन खालामदों आरो बे सावरायनायखौ आङो जोबोद मोजां मोनदों मानोना प्रेसनि सायाव समाज फोसाबनाय समाज जौगानाय आरो समाजाव मोजां गाज्रि जानायखौ रिपर्टिं खालामनायनि गिलिर मोनसे बिबान थायो आरो बे बिबानखौ जोंनि प्रेसनि मानसिफ्रा रुजुयो नाथाय बेवहाय मालाबा नेगेटिभ माखासे रिपर्टिं जायोब्ला एबा गोनो गोथो जायोब्ला एबा कनफ्यूज जायोब्ला बियो समाजाव मोनसे जेंना लाबोयो दा बेनिखायनो सम सम बेबायदि सावरायनायनि गेजेरजों जोंनि जाखांबोनाय लाइमोन जायफोर जार्नेलिस्ट बिथांमोना गोख्रों जानो हागोन आरो प्रेसनि जिखिनि रुल्स रेगुलेशन इथिक्स प्रिन्सिपलफोरखौ बिथांमोना मिथिनो हागोन अब्ला जोंनि ओनसोलनिफ्रायबो साफा साफा राफोद सांबादिक ओंखारनो हागोन जायनिखि नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि इनफरमेशनफोरखौ रायजोफोरनो होनो हागोन आरो जोंनि रायजोफोरनि माखासे जेंना जेंसि बायदिसिना इश्यूसफोरखौ नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव लांनो हागोन दा जोङो थांनाय सेन्चुरिसफोरखौ नायोबा बै समाव मिडियाया जोबोद मोजां रल लाबोदों जोंनि जेसेबां रिभलिउसन जाबोदों रेनाइसेन्स जाबोदों माखासे जेंनाफोर जाबोदों बेवहाय मिडियाया जोबोद रल लाबोदों बिनि गेजेरजों समाजा फोसाबनो खाबु मोनदों दा नंखायनो आं मिजिंथिगोन जे नैबे सावरायनायनिफ्राय जोंनि ओनसोलनि माने प्रेसफ्रा जाहाथे जार्नेलिस्टफ्रा जाहाथे मोनसे गोथों लामाजों आगान सुरनो थाखाय बिथांमोना लामाखौ मोनो बिनि थाखाय आङो नैबे सावरायनायनिफ्राय गोबां लाब जागोन होननानै सानदों आरो बेजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि गासैबो साब डिभिजनाव मोनसे प्रेसनि थाखाय मडेल मोनसे अफिस लुनानै होनायनि थाखाय जोंनि सरकारा थिग खालामनाय जादों मोनसे खोथा खौरांगिरि होननानै बुङो जिहेतु बर'फोरनि गेजेराव सेटेलाइट चेनेल दाबो ओंखाराखै दा बिनिखायनो जोंनि लाइमोनफ्रा एबा जायफ्रा दिनै मिडियाजों लोब्बा दङ साफा सानैया प्रिन्ट मिडिया इलेक्ट्रनिक मिडियाजों दङ मेन स्ट्रिमनि आरो माखासेया पर्टेलाव दङ दा जाय जेरावनो थाया मानो बयनिबो टारगेटआ मोनसेल' जानांगौ समाज जौगानाय समाज फोसाबनाय समाजनि माखासे जेंना जेंसिफोरखौ बोखारनाय आरो जेला बेयो गोबाव सम जागोन लासै लासैनो जोंनि मिडियायाबो राफोद जागोन जों बेखौनो मिजिंथिदों जे थाबैनो जोंनि मिडिया जाहाथे राफोद जायो जों बेखौ मिजिंथिदों खिन्थु बहुत मामा दङ आरोखि मिडिया एजेन्सि दङ मोनब्रै मोनबा बेफोरखौ मा बेबस्था लागोन गासैबो बेयाव फैना जिरायनो हागोन बयनिबो थाखाय सुबिदा थागोन बेवहाय फैनानै रिपर्टिं खालामनो हागोन निउज दैथायहरनो हागोन आरो 24/7 बेवहाय वाइफाइ थागोन মই এইটোৱে ভাবোঁ যে আমি প্ৰতিগৰাকী সাংবাদিকে আমি যদি মৰ্যাদাটো মেইনটেইন কৰিব লাগে তেতিয়াহ'লে আমি নিজে কিছুমান সেলফ ৰেগুলেশ্যন কৰিব লাগিব আমি এটা সীমা এটা বৰ্ডাৰ এটা আমি ড্ৰ কৰিব লাগিব য'ত আমি সেই সীমাটোৰ পৰা যাতে আমি পাৰ নহওঁ শালীনতাৰ ক্ষেত্ৰত বা ডেচেঞ্চি ডেকোৰাম মিডিয়া এথিক্স এইবিলাক চব মানি যদি আমি চলোঁ তেতিয়াহে আমাৰ মৰ্যাদাটো থাকিব আৰু নহ'লে আমি যদি সেলফ ইন্ট্ৰস্পেকশ্যন নকৰোঁ আত্মসমালোচনা যদি নকৰোঁ তেতিয়াহ'লে সাংবাদিকতা বৃত্তিটোত ডাঙৰ প্ৰশ্নবোধক আহিব আৰু সেইটোৰ পৰা বাচিবলৈ হ'লে আমি নিজে সেলফ ৰেগুলেশ্যন নিজে ফিল্টাৰ কৰিব লাগিব নিজে আমি নিজৰ প্ৰফেশ্যনটোক ভালদৰে আগবঢ়াই লৈ যাব লাগিব